बिमाफोरा नावखौ बिजौ जिरि जावबा बिजों जावबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ नैबे आंनि YouTube चेनेलाव बरायबावनाय जाबाय। अखा हानाया साननै जाबाय ओरै जोंनिथिं ओंखायनो एसे देरदों लोगोफोर एकदमबारे ओंखायनो जोङो न'आव थानो बानानै दा एसे सान्दुं दुंबायना बिनि थाखाय लोगोफोर गोजा एसे बेरायफैबाय। एकदमबारे बिसोर सानै मानसिया बिराद दावराव नाव ड्राइभारफ्रा लोगोफोर एकदमबारे बिराद मोजां औ माय गड डेन्जारलै नै एकदमबारे बिजौआवसो थाबाय थादों आं बिजौआव थानानै नै जावनो माने बिराद मोजां लोगोफोर एकदमबारे मा बुंनो एकदमबारे स्लिम खारखायो नावाथ' जोंनिथिं ओरै अखा हानाया साननै जाबायमोन दिनैजों मैयाजों दा दैया एसे देरदों दा बेखायनो जोङो नै नाव जावफैदों लोगोफोर गोजा एकदमबारे बिराद मोजां नाव ड्राइभारा नाव थुखोगासिनो बिराद खस्थ' ओमफ्राय दा जों ओरै सिगांजों दावखोगासिनो एकदमबारे नुहुरस'लायै दै बिसिबांबा गोजान जों दावखोगासिनो दा अखा हानानै दिना मोजां जाबाय लोगोफोर बिनि थाखायनो जों दा दिनै नाव जावफैबाय माने बिराद मोजां दा नै सासे जोंहा मानसिया मा टेकनिक होनानै देखायनो रोङो आं नोंथांमोननो देखायगासिनो दं दा र' दसे उनाव अबेबा जायगायाव दैयाबो एसे थब्लि बिनि थाखायनो नावखौ गाहायाव ओंखारनानैसो माबानांगौ जायो बोनांगौ जायो दा नै थुखोगासिनो दं जिरायदों एकदमबारे बरिया दे मोजां थुखो बै जों थुखोना गेजेरजों थुखो दे जाबाय अरसालानो एबार हरैल' बोदो दे हरै बोबानो जाबाय बरिया नाव जावगासिनो नाव सासे थुना माबाबाय नाव थाबथानानै गाहायाव ओंखारनानै माबा नारनांबाय एसे नारल' दे मानो नाव जावदों नाव बरिया ड्राइवर नाव ड्राइवर है नाव चलाकर कैसे लगा बरिया नाव जावना माबायदि मोनखो नोंथाङा एसे बोलो राखांनाय बायदि मोनदों दिन थान्दाखाय अखा हानाय ना दा नै जों होखोगासिनो दं लाम मबाइला ओमफ्राय ओरै गलांबाथाय सेस आरो आयदे नै बाय मेरला नाव दंबावो जावोबा जावनो हायो आरो जों गंसेल' लाबाय एकदमबारे गंसेल' लाबाय फार्स्ट थुसिलांजोबनो होनदों नामा खम स्पिड जावबाय एकदमबारे लोगोफोरनो आखायाव हमथानानैसो दङ एकदमबारे बिजौआव थाबैनाय ना गोग्लैलाबायजानो गिनांगौ बिनि थाखायनो दा लोगोफोर एकदमबारे नै नाव जावनानै फैबाय जोङो नै सासे लोगोआ जोंना आर्टिस्टआ गान खननो नागिरदों एकदम Action! Wow! My God! Fuck! Mana apa jaga? Bayau goथौ dong. दैया बेयावसो गोलैगोन. नामा थौलेथिया? नों मा थौलेयाव बोरैगोन? दा नै लोगोफोर जोङो गिदिंफिनबायसो ओरै गासिजोंबो बे गंनिया दैमाया खुरखाजोब्बाय गंनिया दैमा खुरखाजोब्बाय दा फैफिनबाय जोङो नै ड्राइभारा जोंना गिदिंफिनबाय सोर बिमाफोरा नावखौ बिजौ जिरि जावबाय बिजों जावबाय आङो दे जादों मन्थिनाबो होनदों जानाया दे जादों बरिया होनफिन माबायदि ना बा केमेरामेनफ्राबो बिराद गुरुं लानांगौ दे थाब सोर बिमाफोरा नावखौ बिजौ आङो जिरि जावबाय बिजों जावबाय दा आङो नावखौ दान्दाव ओरै फिदिंफ्लांनायाव नोंनाव नांफ्लांबाय ओमफ्राय नाव जावनानै जाग्रा फिसाया बोरायलांबाय ओमफ्राय बिजों आंखौ खोख्लैनांगौ नोंहा हानोनाबो जायाखै नामा खाथियाव थानाया बे मेरला जायगायाव बे गोजौफ्राव थाबानो जायो नों जावग्रा नों बेखौ खोन्थानांगौ ना
आं बेखौ खोन्थास्लाबनो हायो आं बिदि जागोन होनना मिथियाना नोंबो आंजों लोगोफोर नै जों नाव जावनानै फैबाय नावनि माबायाव मोनफैफिनबाय नावनि पार्किंआव दा जों बे नावखौ पार्किंआव दोनलांसै गावनि जायगायाव दोनलांफिनसै माने जों दा नावखौ जावखांबाय लोगोफोर एकदमबारे थांसै आरो दा दसे जावबाय बे दसे नाव जावनायखौनो लोगोफोर नोंसिनो खोन्थानाय जाबाय भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो आरो शेयार खालामदो लोगोफोर नोंथाङा दिनैसो आं चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै टाटा बाय